So dear students, फैदो बिब्दिब्ला जोङो मैयानि आद्रा थानाय खन्थाइखौ फरायनानै नायदिनि। मैयानि मोनब्रै स्टेन्जानि उनावहाय गिबि स्टेन्जा हिसाबै दङ Don't eat that chocolate Amanda. Remember your acne Amanda. जों बयबो मिथिगौ उन्दै गथ'फोरा गोदै जाग्रा मुवा जानो मोजां मोनो, नाथाय बांद्राय गोदै मुवा जाब्ला जोंनि देहायाव गाज्रि गोहोम गोग्लैयो। गोदै बांद्राय जाब्ला हाथाइ सेवनो हागौ, क्रिमि जानो हागौ, मोखांनि सालमाया बारा जानो हागौ। बेनिखायनो बिमाया एमेन्डाखौ बुंदों, Don't eat that chocolate Amanda. Remember your acne. बै चकलेटखौ दाजा एमेन्डा। नों नोंनि एक्ने एबा सालमायखौ गोसोआव दं ना? नेक्स्ट लाइनाव दङ Will you please look at me when I am speaking to you Amanda. उन्दै गथ'फोरा गावसोरखौ माबाफोर बुजायब्ला बुजायग्रानि मोखाङाव नायनो नागिरा, बुजायनायखौ गोसो होनो नागिरा। दा एमेन्डायाबो बिदिनो, बिबो बिमा बुजायब्ला मोखाङाव नाया, बेखायनो बिमाया बिखौ रागा जोंनानै बुंदों, एमेन्डा, जेब्ला आं नोंजों रायज्लायो आंनि मोखाङाव नाय। फैदो बिब्दिब्ला दानिया नेक्स्ट स्टेन्जाखौ नायदिनि I am Rapunzel, I have not a care. Life in a tower is tranquil and rare. I'll certainly never let down my bright hair. बे स्टेन्जाखौ बुजिनोब्ला जों रेपुनजेलनि बागै मिथिग्रोनांगोन। रेपुनजेलनि सल'खौ आं नोंसोरनो स्कुल खुलिब्ला खिन्थासिगोन। दा नोंसोर बेखौल' मिथिना ला दि रेपुनजेलआ सासे फेरी, जायखौ जों हिन्दीयाव परी होननाबो बुङो। डेम गथेल मुंनि सासे विच एबा डाइनिया बिखौ मोनसे गोजौ टावार सानि खथायाव जोबथेना दोन्दोंमोन। रेपुनजेलहा गोलाव आरो सनाथि गाबनि खानाय दंजायोमोन। जेब्ला डेम गथेलआ रेपुनजेलखौ लोगो हमनो थाङो अब्ला बियो टावारखौ रेपुनजेलनि खानायजोंसो गाखोलाङोमोन। दा एमेन्डाया बिमाजों चकलेट जानो बाधा होजानायलाय, बुजायनाय समाव मोखाङाव नायैनि रायजानायलाय बियो गावखौनो रेपुनजेल जानायमोनब्ला हामगौमोन सानदों। रेपुनजेल जानायमोनब्ला बिहा जेबो केयार लानांगौ थानाय नङामोन। एमेन्डाया रेपुनजेल जानायमोनब्ला टावार सायाव बियो सिरियै निजोमै थानो मोनगौमोन आरो बियो रेपुनजेल जानायमोनब्ला गावनि गोजों खानायखौ टावारनि गाहायाव हरनाय नङामोन, जाहाथे गोजौआव रावबो गाखोलांनो हाया। दानिया फैदो जोङो खन्थाइनि जोबथा स्टेन्जाखौ नायनानै लादिनि Stop that sucking at once Amanda. You are always so moody Amanda. Anyone would think that I nagged at you Amanda. बिमाया बे स्टेन्जायाव एमेन्डाखौ बुंदों दि एमेन्डा, नों मानो बोराबबाय थायो? नों मानो अराय उदास थाबाय थायो? नोंनि बोराबनाय आरो उदास थानायखौ दोन, नङाब्ला नोंखौ सोरबाफोर बेबायदि अबस्थायाव नुयोब्ला आंखौसो रागा फोजोंदों नंगोन। स' फरायसाफोर, आसा खालामो नोंसोरो नोंसिनि बे सिलेबासाव थानाय एमेन्डा खन्थाइखौ एसेब्लाबो बुजायबाय। दा नेक्स्ट एपिसड बा नेक्स्ट क्लासाव आं मोनसे गोदान फरा लानानै फैबावगोन। आसा खालामो नोंसोर बे फराखौबो नायगोन आरो न'आव गावनो गाव फरायनो नाजागोन। दिनैनि थाखाय बेखिनि, गोजोन्थों।